नै लोगोफोर दहाय अमा लायनाया आं एसे दोनबाय एसे संबाय आधा केजि संबाय आधा केजि दोनबाय नै लोगोफोर जोंना बौ बाजारा बाजार जाहांबायानो जों दा थांबावगोन एनआरएलआव अमा बेदर सिथानि गिदिर गिदिर जाहैनो थांगोन जों सासे लोगोखौ नुगासिनो आं अमा जाग्राफ्रा नै अमा बिबु बिथै जानो फैफिनबावबाय दहाय लांसे लांनानै आंहाथ' सान्दुं गैया ओरैनो दोनथ'हैबायनासो सान्दुं गैयालायनो बन गैया ओइ बिबु बिथै एवनोसै बुरजाथार सानदांगासैथार माथो जरायबाय नै रुनोसै जानबाय ओमफ्राय नै मेदामा मा बानायदों साहा ओमफ्राय साहाल' जानायावनो आयौ मोनागुलायगोनहाय खावसे एवबाय हालदै हुलदै होयाखैना जानोसै लाङो दा खालामफ्रामनायनि माबायावसो बेवबो नै औ सारायसोखा आं एसेल' नांगौ बाथोन नांगौ औ नैबेहायबा होगोन ना होआखै बानलु सामब्राम गोजा सामब्राम गुफुर ओमफ्राय सिबिं बाथोन देनोसै नै आयौ दुबदैसै नामा बेजोंसो एरख'नांगौबा जावलांहाय जावलां एरग्राखौ लानो एरग्राखौ मोखांबो नुवा सिबिङा जाबाय बे बिदैया रानथारगोन एसे रानहोगोन बानलु बाथोन टमेट' मोनबाय आंना टमेट' बाथोन मोनबाय ओमफ्राय बानलु सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बाथोन सिबिं दोनसै सिबिंजों बाथोन देनोसै मा जाखो मानसिया खम गोथाव हो गोथाव गोथाव जादों एरग्राया बैयाव सारायसे बाव सारायसे लगायफैजोबनोसै आं लगायफैजोबनोसै औ लगायफैदो बे न'आ जायगा थोआ ना दं लगायदो बेयाव आराम आंहा बोरै बाथोनालाय बैबायदि माबाखौ टिफिनखौ बिराद बायना लादोब्रा नोंसोरो सोर सोरनो जासि जानानै बाहाग खालामबावगोनथाय नोंसोर साथामनो जाबायहाय आंना मेगना गिदिरहाय जाबायबो खाजि नै बेदर बिबुआ बिबु बिथै जाबाय दा उन्दैफोर फैगोन ना जाबाय गाबोन जानो दोननोसै हाया माथो दाफिननो थोआ होद बिसोरखौ इसेल' फैनो सानदों बाथोन देदो आं एवग्रा नोंहा देग्रा बबे बांसिन सिबिङा होनानै देदो सिबिंखौ दिदु माबोरै बाथोना मोनालायबाय नै थोरसिया लादो दे
सिबिं बानलु सामब्राम गोजा सामब्राम गुफुर बाथोन टमेट' बाथोन आसार अमा बिथै जादो टमेट' बाथोन मालाय अमा फाननानै 17,000 मोनबाय बेहा ओमफ्राय जोंहा मा मोनखो बिथै जाग्रा 17,000 मोननायजों आग्लायनायजों ब्लाउस गांसेबो गांफा होबोजायो जायो गोथाव सिबिंजों बानलु बाथोन सामब्रामजों बादामजोंबो गोथाव जायो 그래야지 맛있는 거 가다. 나만 누구 다 있어. 진짜 맛있는 생각. nah haba berbaju kalau kayak Kemarin begini yang berengkau, mamanya berengkau kita. Mas kayak begini yang lo bu. Oh. Masuk mas kayak begini. Hidup saya. Oh. Second show hoodoo ni ko. Sino si? Nuai nuan nang. Second 나 수가 더 second show. 내가 신나고 쉬고 봐. Second sayo. Menalaiबायनो जोंहा अमा जानानै फैनानै ओंखाम जाना फैनानै लोगोनिफ्राय मोनालायबाय बारा टाइम जायाखै आरोखि मोनानि जाना फैजाबाय नोंसोर ओंखाम जाहैबावो नामा न'आवलाय जि आराम साजायदों नै लोगोफोर जोंना क'क्राझारा मोनायाव मोजां नुयो नै बड'लेण्ड बिटिसिनि गेट मोनबाय गोदोमथला बाजार मोनबाय औ अरजाया लांथारगोन दे मोनबाय थांदो लोगोफोर औ लाबाय दे रायलायहरदो होदो बाजार मोनबाय बाजार मोनबाय ओइ सासे ओंखारगोनदां बै दखानावसो ए